जोंना बैसागुनि 1 तारिखनि अमा बेदर सबाय संदो जोंहा बिनानावा आबौनो अमा गोरान ओमफ्राय नैथिं सबाय खारै रुबाय थादों इथिं ओमफ्राय सासेया गाइखेर दाखा जानो नागिर नामा गाइखेर दाखा जाबासो दै लगाय दै मोनाखै ओइ दिसथिया हा नै आबौआ जोंना फानलु जाया ओंखायनो बिसोरनो एक्सट्रा संग्रोनांगोन इयाव माबा दुहुआवसो दोननाय नामा ओंखायनो दैयाव दोनाबा माखौ दैयाव होनाखै आं दुहुसो दैहु दुहु आं मिथिलायालै बुंनोनो मा होनोथाय दा जानो नागिरदों आरो जों थान्दा जानायनि गरमखाय जाबायना इयो सोरनि मबाइल दांबाय थादो इ मामिया मामाया रुपालिनि दां बै दालिमखौ नायगासिनो दं दालिमखौ मबाइलाव थानायनिखौ वालपेपारनिखौ ओमफ्राय खेरा दाफिनिखौबो नै खेरा दाफिनि आं मोनजाफेराखै बारा माने माबाजों अमाजों संगोन दा इखौ बेखौबो बिनानावसो संग्रोनो गोजा मिक्स खालामजोब्बाय ओमफ्राय लांनो दोनबाय मा जानाय थाव होनांगौ नामा इयाव जानाय थाव नङा माबा बेरे मोदै होदों बेरे मोदै आं जानाय थाव सोंदों जानाय थाव लांदों बेरे मोदै नों मा खालार गानखो आबोलाय मा खालार गानदो वाइट कालार ग्रीन रिं गानगोन आरो आब'आ बिनानाव जानांगौ गासिबो बिब'फोरखौ मावनो होआ बि हारसिं मावजोबा आरो बेलेग बायदि बिनानावा राइसखौबो नांगौ दा नै बेबो नै सासेहाबो जाखायसो नै बक्सिं गेलेग्रा गोजा आरोना साव लाग्रा गोजा होमबाबो नै मावो ओंखाम ओंख्रि संनायाव सिख्लाफ्रासो बुरि जाना दंथ'यो बेयाव बाथोन देलाय मा देलाय बुरिफोरा मबाइल सुट खालामगासिनो जोंना सिख्लाफोरा दंखानांनाय बाथोन देग्रा गोजा सासे खेरा दाफिनि होनो इखौ इयाव ना बेलेगाव मा होनथाय ओमफ्राय सबाया जाथ'वाखै जोंना नै संबाय थादों दासो बेदर होबाय नै जोंना गोदौबाय सबायाव बेदर होबाय अमा बेदर गोरानखौ जि मोजां संखादो जा बिनानाव नै जाबा मिलौलायसिगोन आरोना ओंखामखौबो जोसा संबावगोन नै दामि बैसागुनि नामाव इलाय माइब्रासो इयो माइब्राखौ जोसा होगोन नामा इखौबो होनांगौ आब' माइब्राखौ होयो नामा सोरबा नों संना जा माइब्राखौ नों संना जा माइब्राखौ जोसाव होनो नागिरदों नै माथाखौसो होनांगौ माथा लगायनानै आरो गोथावनो सबाइ ओंख्रिजों बैसागुनि नामाव औ नै दा जों ओंखामखौ जाबाय आरोना नै सानैया बिथिं खनायाव जाहैदों जोंहायाव जादों बेहा बेदरबो जाया जेबो जाया ओंखाम जाखांबाय नै गोलोमजोब्बाय ओंखाम जानानै जोङो फेनाबो गोजानावसो दङ आरोना ओंखाम जाखांबाय दा आबौनो ओंखाम ओंख्रि बोनबाय दा जों थांसै न'आव नै आब'निफ्राय ओंखारबोबाय जोङो नै मा लाबोदों मा देलाय बियो बेनो जाहैबाय बैसागुनि माइब्रा रोसि नंगौ ना दय आबैनो हरदों जोंना आब'आ बैसागानो जौनि खोथा गोजाननि खोथासो मोनलोंनाय नङादां दा नै थाबायबावनांगौ जेसेबांबा गोजाननि लामाया फाक्का लामायावनो बेटारि गारि मोनबावलाय आरोना मा गामि थायो मा जायगा मोनलायो बोरिमुग ओमफ्राय दा जों मुसुलपुर थांसै आरोना जोंना आब'आ नैयाव बोरिमुगावसो थायोना भारा इयो बेना बालारा माबायाव दङ मा होनो मुसुलपुराव ओमफ्राय दिनै बियो मैयासो गुवाहाटिनिफ्राय फैदोंना ओंखायनो सान्दुङानो नै खावलायानो माबा आलौलायबाय आङो सान्दुङा एकदम दा सान्दुं आइथिंसो आयौ फैखागोनलै सिख्लाफोरा गोसोम जाबा बासिना गालांजाबासो मिथिनोसै
आंथ' गोसोम जाबा इउटुबखौनो बानायनोलालै भिडिअखौनो आं बोराय हौवासो थाङो बोराय हौवाजो मानसिया गोरलै जाबानो जाबाय ने सोरो सेंग्राफोरा बोरायफोरा नानिखा बाबाबो लांखागोन दा बोरायफोरालाय माबा सेंग्राफोरासो लांनाय नङा बारा बोरिमुखौ थाबायबाय थादों जों माने सकआव सक मोनसिगोन आरोना बोरिमुख सक मोनसिगोन ओमफ्राय थांनोसै मुसलपुराव गारियानो दाबो गैला नुला जोंखौ गारियानो खावलायासो मोखांसो गोसोम जाजोबसिगोन गैलालै गय जाबावबायसो नै ओंखाम जाखांनानै फैनानै गय आं जागौमोन मुसलपुर टाउना बेनो रायजोफोर दा नै सिख्ला सानैजों जों साब्रै साथाम थांबाय थादों जोंहा फिसाजोआ उन्दुलांबाय नै गैला फिउस माने सानसे उन्दुखासिनो मालाफोरा बै माबा मेडिकेलनि एसे थांनानै औ ओरै नैयावनो हाबनांगोन नालाय बेजोंनो सिदारि थांबाबो जायो सिदा थांनानै गोजान नङा खाथियावनो इयावनो इयावनो बेयावनोखा डाइरेक्ट बेयावनोखा बेयावनो स्कुल खाथियाव नांजाखानायखा बेयावनोखा ओमफ्राय नै ओइ नै मा एक्ट्रेसमोनलाय रिंकि थाग्राया माथो नोङालाय इयाव आंनो खनसे माबा खालामदोंमोन बिसोरो फिल्म बानायनायालै फिल्म बानायदोंमोन ना बेखौनो रिंकि मेडिकेला बेनो आरो आइजोफोर नायना ला मोजाङै बेरे बासाफोरा दंथारो बेयाव ज'जादोंमोन बेरे बासाया आइनो देन्जार दंखायो बेरेया आयै नै बेरेया देन्जार बुरजाखा देन्जार माने हाबनो हाखानाय नङा ने मानसि थांनो हाखानाय नङा अरजाजोबखागोन अरजागौनो जोजागोन बारोहाय